नोंहा हिन्जाव सिख्ला गैयामोन नामा? नोंनि खर'आव मा दङ हो खला? मोनसे मालायनि न'खरनि बिसिखौ बा गथ'खौ लाना थांनाय लोगो लोगो बिसानि न'खराव माबायदि हालोदाव गोलैनो हागौ? बे खला नोङो आं नोंखौ बेखौनो बुंनो खावलायो जे नोङो बिहामजोखौ आरो नानि फिसाखौ जेरावखि लाना थायाथों मानो नोङो थाबैनो जोंनो गथायनानै होफैनांगौ। सानबैसेखौ नोंसोरो बेफोरबायदि थाखोमा लाखोमा सानबैसेखौ जागोन दे नोंसोरो? कमलाबारि गामिनि ब्रजेश बर'नि आंगो बिसि रिता बसुमतारीखौ नसुंसेनिनो कला बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया लाना खारनायनि अजद। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय कमलाबारि गामिनि ब्रजेश बर'नि बिसि रिता बसुमतारीखौ थांनाय 18 अक्ट'बर खालारखालि नसुंसेनिनो कला बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया लानानै खारनायनि अजद। फिसाय ब्रजेश बर'आ फोरमायनाय बादिब्ला 2 बोसोर 8 दाननि उन्दै हिन्जावसा गथ'खौ लोगोआव लानानै थांफादों होनना फोरमायदों आरो फिसाय ब्रजेश बर'आ गावनि बिसि रिता बसुमतारीखौ थाबैनो गथ'खौ लानानै न'सिम फैफिननो खावलायहरदों। लोगोसे लानानै खारग्रा कला बसुमतारीखौबो जेरावखि थाया मानो थाबैनो न'सिम दोनफैफिननो खावलायहरदों आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला 9101280573 जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो खावलायदों। दाख्लै 18 थारिखनि मोनासिनि 4थासो टाइमाव आंनि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनिफ्राय आरो बियो दिनैसिमहालागै न'आव फैफिनाखै। नोंथांनि बिसिया सोरजोंबा खारफानायनि माबा मोनसे सन्देह दं नामा? सन्देह माने बियो खारफानाय सन्देहआ माने आंनि न'आ सोनाबजा जायो, बिना सानजाजा जायो। माने गेजेराव अनलि लामाल'सो दङ। बे लामानि सानजाजानि न'खरानो लानो थांदों माने सेंग्राया। मा नाम? बिनि मुङा जाफुं लिरो, खिन्थु बुंनायाव गामिफोराव ओरैनो खला होनना मिथियो। आंनि गामियाथ' डिस्ट्रिक्टआ बाक्सा जाबाय, थाना सालबारि, पस्ट अफिस सालबारि, आंनि गामिया जाबाय कमलाबारि। ओरैनो सुबाखौ बुङोबा मान्दारगुरि होनना बुङो। बेनो दे आंनि गथ' आरो बिसिखौ मोनफिननायनि आंना लुगैनाया बेनो। बेसेबांसो गेदेर गथ'आ? आंनि गथ'आथ' 2 बोसोर 8 माह रानिं जाबाय दं। उन्दैयाव माने जि दिनखालि खारदों हरनि 6टा बा 7:30टासो टाइमाव जायबा आंनि हिन्जावनि बिब' बिनि न'आव थांदोंमोन। बिसा खोन्थाहरनाया लेट जादों, मानो होनबा इसा 6:30टानि खोथाखौ बिसोरो 8टा बाजियावसो खोन्थाहरबाय नालाय जों थांना मोनहैस्लाबासै। खिन्थु आरो बिनि न'खरनि आरो जायबा हौवानि न'खर बिसानि आलासिनि न'आव थाहैदोंमोन बिसोरो, ओरैनो गोबोथना दुम्ब्रुगुरि होननाय जायगायाव। बेयावबो जों हरनि 10टायाव थांदोंमोन, नाथाय बेगखौल' मोननाय जादों। जायबा बि हौवानि न'खरनि आलासि बिनि न'खराव बेगखौल' मोननाय जादों। न'खराव माबाफोर जाथाय जादोंमोन नामा? जाथाया सानसे सिगाङाव जादोंमोन, जायाखै नङा जादों। आं हरनि 6टासो टाइमाव आं माने खामानिनि फैसा मोन्दोंमोन नालाय, बे लोगोफोरनो फैसा हैनो थांनायाव आङो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। खिन्थु न'निफ्राय बारा गोजान जाया, आङो मिनिमाम ओरैनो 3 मिनिटसो थानानै फैफिननाय समाव बियो सोदोबा फन रायलायनाय खोनानानै आङो मबाइलखौ सेख'नाय जादोंमोन आरो। बे मबाइल सेख'नाय टाइमाव बियो नाम्बारखौ डिलिट खालामनो हायाखै, खिन्थु नाम्बारखौ आं हमना मोनाखै। माने डाइरेक्ट बिजि आरो नट रिचेबल होनखाबाय नालाय आं सानदों एक्सचेन्जनि नाम्बार होननानै। आं मिथिया बेनि सानसे सिगाङावल'सो मिथिदों आङो। मिथिनायाबो बेखौ सानाखै, आं सोरदोबासो फन रायलायदों ना मादो होननानैसो आं कन्टेक्टआव बुनाय जादोंमोन हराव ओरैनो 7टासो टाइमाव। रायजो राजानिफ्राय बेनो खावलायहरना दे आंनि बिसिखौ मोनोबा हमना दोन, आरो नङाबा पुलिसनो खोन्थाबानो जाबाय, आरो नङाबा आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामबानो जागोन। आंनि कन्टेक्ट नाम्बारा 9101280573। आं जेनेबा बेखौ केसखौ रेजिस्टार खालामनाय जाबाय, थानायाव होनाय जादों। खिन्थु बे आंनि फिसाजो आरो बिमाखौ मोनाबा आं नोंखौ गोख्रों राहा खालामनाय जागोन। मानो होनबा आङो ओरैनो नोंखौ नागारनाय जानाय नङा। आंनि फिसा आरो बिमाया माबा मोनसे जानांगौबा। थांदों बे मानसिया, खिन्थु आंनि जाफुं बसुमतारीया खिन्थु लाबाबा आं गोख्रों राहा लानाय जागोन। दे खला नोङो आं नोंखौ बेखौनो बुंनो खावलायो जे नोङो बिहामजोखौ आरो नानि फिसाखौ जेरावखि लाना थायाथों मानो नोङो थाबैनो जोंनो गथायनानै होफैनांगौ। नोंसोर सानबैसेखौ नोंसोरो बेफोरबायदि थाखोमा लाखोमा सानबैसेखौ जागोन दे नोंसोरो बेफोरबायदि मालाय रायजोआव सानबैसेखौ जाहैगोन? नोंसोरनि बैसोआबोथ' बिदि थाबाय थायाना। आरो दा नोंनो साननो नाय, माने मोनसे मालायनि न'खरनि बिसिखौ बा गथ'खौ लाना थांनाय लोगो लोगो बिसानि न'खराव माबायदि हालोदाव गोलैनो हागौ? नोंनि खर'आव मा दङ हो?
खला नों मा सानमारदों मानसिया नोंहा हिन्जाव सिख्ला गैयामोन नामा नोंहाथ' हिन्जाव सिख्ला दा मा लागा दुनियाव हिन्जाव सिख्ला गोलैसोनानै दङ नोंसोरथ' बेखौनो नोङो माने टारगेट लानो हायोमोन ना नों मालायनि हिन्जावखौ मानो टारगेट लानांगौ जाखो नों दा जियानो जादोला आं नोंखौ बेखौनो खावलायो जे थाबैनो बिहामजोखौ न'आव गथायनानै होफैनांगौ नोंसोर जेरावखि थाया मानो आरो आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे बिहामजोखौ आरो उन्दै सासे गथ'खौ जे आरो लोगोसे बियो गुबुन हौवायासो लाना थांदोंथ' बेखौ सेंग्राया न' खाथिनि सेंग्रा बियो लानासो थांदों नालाय लाखानासो थांदों बिखौ जोङो प्रजन्त नागिरजोब्बायबो जोङो माने मोनाखै बिदिनो जोङो जितिया लाना खारदों गबरधना दुम्ब्रुगुरि गामियाव दं होनना खोनानानै जों बेयाव थांनायावबो जोङो माने जों मोनहैनायनि 1 घन्टासो सिगाङाव सैमा सोंदों जाहैबाय बे सैमा सोंनायखौ खोनानानै बिसोरो न'खरनि मानसिया मोनथिस्लाबै बिसोर खारखुमा लांनानै बिसोरनि जि जोम गाननाय जोमनायखौल' जोङो मोनबोदों ओमफ्राय जोङो बिदिनो माखासे खाथि खालानि मानसिफोरनोबो जों खोन्थाहरदोंमोन जों सिनायनायफोरनो खिन्थु जोंनो दासिमबो रावबो खोन्थाहरनो रोङाखै जे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेरावखि नुवा नोंथांमोना जोंनो थाबैनो खोन्थाहरबानो जाबाय जोंनो आरो खोन्थाहराबाबो नोंथांमोना नोंसोरनि खाथि खालानि थानाफोराव नोंसोरो खोन्थानानै हो अब्लानो जोङो मोनफिनगोन होननानै जोङो आसा फारियो माबायदि थासारि जानानै बेखौथ' नोंथांमोनाबो बयबो मिथिखागौ जे गंसे न'खरनिफ्राय माने सासे मानसि गैयाबाथाय बा सासे मानसि गोमायोबा माबायदि हालोदाव थायो नोंथांमोनाबो बयबो मिथिखागौ थिग बिदिनो बिसानि न'खरा हालाय हाफाय जानानै दङ फारसेथिं बिनि फिसायाबो गावनि बिसि आरो फिसाजोखौ मोनफिनगोन होननानै आसाजों नागिरगासिनो आरो जेरावबो जोङो जोंनि थानायावबो जोङो जनायना होनाय जाबाय जोङो केसखौ रेजिस्टार खालामबाय होननानै जोंनो असि सारा जोंनो बुंदों खिन्थु दिनैसिमबो जोङो बबाव दं बबाव गैया बेखौ जेबो मोनथिनाय जायाखै बा खबर मोननाय जायाखै खारनायाथ' नंगौ नङा थारमाने 18 तारिखनि 4टासो समाव आंबो न'आव दंमोन दा बियो न'आव थांनो होनना थांदोंमोन नाथाय 7टा बा 7:30सोआव माने न' खाथिनिनो जाफुं उरब खला होनो दा बेखौ लाना खारदो होननानै जों मिथियो बेनि उनाव जोङो नागिरदोंमोन नागिरबा मोनासै खिन्थु दुर्भाग्य जोंहानि बिहामजो गेदेरमोननिया बेनिफ्राय जोंहा आबै सासे दं बे आबै आरो बिहामजो गेदेरखौ मोनफिननो थाखाय जोङो थारमाने निउसाव होनाय जाबाय आरो लोगोसेनो जों थानायावबो एफ आइ आर होनाय जादों जाहाथे खलाया थाबैनो लाबोफिनो बेखौनो आं खावलायो दुखु जेरै जोंहा फिसौजो सासेया ओजों थांबाबो आंखौ नागिरबाय थायोमोन बा बिबिखौबो नागिरोमोन दिनै खोब दुखुनि गेजेराव दङ गतिके खोनादोंबा बा नुदोंबा रायजो राजाफ्रा जाहाथे बेखौ हमना दोननानै जोंनो फोरमायहरनांगौ राहायाथ' जों लाखाबायानो जोङो जेनेबा जों थानायाव केस होबाय बे थानानि केसनि जुरैनो जोङो गोबां माने माबायाव जोङो आसामावबो होनाय जागोन थाना जाहाथे बिथांखौ नुबानो माने थानानिफ्राय बा हमनानै जोंनो फोरमायहरबानो जायो सालबारि थानायावनो होनाय जादों मैयायो ओमफ्राय ओरैनो सन्देह खालामदों सन्देहखौथ' जों थारमाने जेरै जोङो एरियाखौ नागिरदोंमोन दा बे एरियायावथ' जों मोनासै खोनानो मोन्दों माने गुबुनावबो खामानि मावोथ' मानसिया दा बेबायदियावसो लांनो हागौ नामा बेखौथ' जों सिन्था धारना आरो ओमफ्राय बे हिन्जावनि न'खरनिफ्रायबो लाफैदो जोंनावबो फैदो बिथांमोनाबो नागिरदो होनदों नाथाय बिथांमोनाबो मोनाखै खोब दुर्भाग्य बेनो आरो